गिबि-गिबियावनो दिनैनि नैबे गोथार मोनसे बुब्लियाव गोथार नैबे दिनाव दिनैनि हाबाफारिखौ दैदेननाय बानजाथाव आफादगिरि हाबाफारियाव सफैनो हानाय बयबो दिनैनि नैबे आफादगिरिजों सोमोन्दो थानाय लोगोसेनो उदालगुरि जिल्ला दुलारायनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि सिबिजाथाव जोंनि गेजेराव दैदेनगिरि मोनफ्रोमबो सफैनो हानाय दिनैनि सावरायमेलनि मानजाथाव आलासि नोंथां सफैनो हानाय गुबुन गुबुन बियाबनि लाइमोन आफादनि बाथौ सिबियारि लाइमोन लोगो नोंथांमोन आसा खालामदों नोंथांमोना सावरायनायनि गासैबो आयदाफोरखौ खोनासंनायजों लोगोसे गाव गावनि साननाय हनायखौ सावरायनायाव बयबो नोजोर होगोन बाहागो लागोन दिनै नैबे समाव 30थि लाइमोन सावराय जथुम बे सावराय जथुमजों लोब्बा लाखिनानै जा मोनसे बिसम्बि एबा सबिलिउ बेखौ बानजाय आफादा दिहुननानै मोगथां महर होबाय आरो बे बिसम्बिनि मुङानो जाबाय गोथार बिसम्बि बे बिसम्बिया नैबे ओनसोलनि नैबे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै मोनसे जारिमिन आरो बिसम्बि सोरजिगोन गोबां गोदान गोजाम लिरगिरि बिथांमोना बाहाय लिरदों गोबां धोरोमनि सावरायनाय गोबां खन्थाइ रायथाइ बायदि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो हामलायनाय हरदों बिथांमोननि लिरनायजों जोंनि लाइमोनफोरा थारैनो थुलुंगा मोनगोन जों आरो दिनै माखासे सोलोंथाइफोरखौ गोबां रोखोमै लानो हायो सोरबा फरायनानै सोरबा खोनासंनानै बा सोरबा बायदि बिजोंनि गेजेरजों दा बेखायनो बै बिजोंफोरखौ नोंथांमोना बोजबनानै आरो ग्रहण खालामनानै लानाया साफा साफा बा इन्डिभिजुवेल व्यक्तिनि सायाव सोनारगोन जिखि जाया मानो बानजाय आफादखौ आं साबायखर जासिदों बिथांमोना दिनै उदालगुरि जिल्लानि दाब दाब जायगायाव थानाय बा दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय थान्दै बिथांमोनखौ जायगा होदों आंनि बे रौता ओनसोलनिनो बा रौतानिनो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानानै आं जेब्ला बिबान लाजेनदोंमोन जेब्ला जों सरकाराव हाबजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो लाइमोन आफादखौ आङो रौता ओनसोलाव खननै मोनबाय थांनाय मोनाव बर' बाजाराव जादोंमोन बेबायदि लाइमोन आफादनि सावराय जथुमा बाहायबो आं थानो मोनदों आरो बेखौ आं नोजोर होनो मोनदों खाफाल गोनां बुंनांगोन नै देग्लायबो बरसलानि जि मोनसे सावराय जथुम बे सावराय जथुमनि बानजायगिरि आरसिनि दिहुननाय गोथार बिसम्बिखौ बेखेवनायनि खाबुखौ होदों
बेनि थाखायनो आं बिथांमोनखौ साबायखर होगासिनो दं। जेखि जाया मानो समखौ जों नोजोर होनांगोन। बेनि सोमोन्दै दानिसो आफादनि दैदेनगिरि बिथाङा बुंबाय, समजों खारफानो हानाया साफ्रोमबो लाइमोननि सेथि मावनांगौ खामानि। जाय सुबुङा समजों लोगोसे खारफानो हाया, बियो गावनि जिउआवल' नङा, गावनि न'खर, गावनि गामि ओनसोल आरो माहारि बा समाज बाहाय एफेक्ट होयो। बेखायनो आं सानो समजों लोगोसे जायनि व्यक्तिया खारफानो हागोन, जिउआव बियो थारैनो साननाय बायदि बा जाफुंसार मोननो हायो। समनि मূल्यआ बेसेबां बेखौ नोङो साननानै, लिरनानै, बुंनानै फोजोबनो हाया। दा बेखायनो समानो थाखा फैसानिख्रुइ मुल्यबानसिन। थाखा फैसाजों नोङो एभ्रिथिं मोनफ्रोमबो जिनिसखौ बायनानै मोनगोन, खिन्थु समखौ नोङो बायनानै मोननाय नङा। दा बेखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैदों, जाहाथे नैबे बिथिं बेजोंल' नङा, मोनफ्रोमबो बिथिङावनो समखौ जाहाथे गावनि मावनांगौ मोनसे मेजर गुबुनखौ दोननानैब्लाबो बेखौ जाहाथे जिउआव खामानि हिसाबै नों नोजोर होयो। धोरोमनि खोथा मा बुंनो? धोरोमनि खोथाखौ जोंनि सावरायगिरि बिथांमोना सावरायगोन। बेजों सोमोन्दो थानानै आं फंनैसो बाथ्राल' नोजोर होनो लुबैदों। जिहेतु बेवहाय लाइमोनफोर दङ, आं सानो लाइमोनफोरानो जोंनि समाजनि, जोंनि हारिनि, जोंनि धोरोम बिनि गुदि सिनस्रि। बे लाइमोनफोरा जुदि थिग थायो, बे लाइमोनफोरा जुदि मोजां लामाजों आवगायो, बे लाइमोनफोरनि साननाय हनाया जुदि थिग थायो, बे धोरोम, बे हारि आरो बे समाजखौ रावबो गुबुंले खालामनो हानाय नङा। दा बेखायनो नैबे लाइमोनफोरनाव ओरैबायदि मोनसे दायित्व, ओरैबायदि मोनसे गोनां, ओरैबायदि मोनसे गिलिर बिबान, जाय बिबानखौ अरायबो लाइमोनफोरा रुजुननायल' नङा, बेखौ जायगासिम, थांखिसिम सहैहोनायनि खामानि। आरो बे खामानिखौ मावनांगौ जायोब्ला सोरबा सासे सानैजोंल' हानाय नङा। नैबे धोरोमखौ, बाथौ धोरोमखौ जुदि जोङो पृथिबीयाव, भारतवर्षआव जुदि जों सिनायथि होनोब्ला आरो बेखौ गेरेमसा महर होनोब्ला, बिनि गुबै दायित्वआ जाबाय लाइमोन। कारण नैबे जेनेरेशना जुदि थिग जायो, जोंनि फैबाय थानाय जेनेरेशना बेनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन। जाय बिफाफोरा जोंनो फोरोंलांबाय, जाय जोंनिख्रुइ देरसिनफोरा दिनै बाथौखौ फोसाबनानै मोनसे मोजां महराव, मोनसे सिस्टेमेटिक महराव जोंनो गथायनानै होबाय। जाय बाथौनि महरा दिनै बेबायदि नङामोन, जाय दैदेनगिरिफोरा दिनै बेखौ जोंनो गथायबाय, बिथांमोनखौ थारैनो जों बाख्नायनांगोन आरो बिथांमोनखौ जों साबायखर होनांगोन। जे दिनै जोंनि गेजेराव बाथौनि महरा ओरैबायदि समायना, ओरैबायदि अर्गानाइज, ओरैबायदि आब्रुथि गोनां
बेहायनो जोबनानै थाङाखैनिबो बेखौ आरो लांबावनांगौनि दायित्व दङ आरो बे दायित्वआ लाइमोनफोरनाव दङ दा बेखायनो दिनै लाइमोनफोरखौ लानानै बोसोरफ्रामबो सावरायनो गोबां मोजां मोजां आयदानि सायाव सावरायगिरि लाबोनानै बै सावरायगिरिफोरखौ लिंबोनानै दिनै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे मटिभेसन बे मटिभेसनखौ दैदेनगिरिफोरा दिनै होदों आरो बेखौनो जोंनि लाइमोनफोरा गोसोआव लानानै सोलोंनानै मोनथिनानै जोंनि गामियाव थानाय रायजो राजाफोरनो फोरोंनांगोन खोन्थाहैनांगोन दिन्थिहैनांगोन दा बेखायनो दिनैनि नैबे लाइमोननि सायाव ओरैबायदि मोनसे गिदिर बिबान आं लुबैयो जे आं बुंनो सानो जोंनि धोरोमनि बा बाथौ धोरोमनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जेसेबां लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे समायखिरा थानांगोन बे लाइमोनफोरनि गेजेरावनो मोनसे कमिउनिकेसन थानांगोन जोंनि धोरोमनिफ्राय आंनि धोरोमनिफ्राय जों मालाबाबो दोरोदनाय नङा दा बेखायनो जों लुबैयो जे जोंनि समाजल' नङा बियो समाजाव जे बाथौ धोरोमखौ रिकगनाइज होनांगौ बाथौ धोरोमारिफोराल' जे बाथौ धोरोमखौ रिकगनाइज होनांगौ बे नङा दिनै सरकार लेभेलावबो गभर्नमेन्ट लेभेलावबो बे धोरोमनि सायाव सेम्पाथि अननाय आरो नोजोर बेखौ होबोबाय थानाय जादों नोंथांमोना मिथिगौ दाखालिसो गुवाहाटीयाव मोनसे मोजां सावरायनाय जादों आंबो दंमोन बाथौ धोरोमनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै रयेल ग्लबेल इउनिभार्सिटियाव मोनसे साननैनि हाबाफारिजों धोरोमनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंनि समाजनि थिंक टेंक सानसुमैफोरखौ लानानै मोनसे गोथौ सावरायनाय जादों आरो बाहाय मोजां बिथिंफोरखौ लानानै मोनसे माइन्ड बानायनाय जादों आरो बिनि मेन दैदेनगिरिया जाबाय जोंनि सरकारनि मुरब्बी दैदेनगिरि दा जोंनि नैबे धोरोमखौ जुदि जोंनो सन्मान होआब्ला जोंनो जायगा होआब्ला आरो सोर होगोन दा बेखायनो जों बयबो बेनि सायाव सांग्रां जानांगोन आरो जोंनि सावरायनाय रायज्लायनाय आरो खोनासंनाय बेफोर मालाबाबो खम जानो नाङा आरो आं मोनसे बिथिंजों गुरै खावलायगोन जेसेबांखिनि लाइमोनफोर फैदों जोंनि सोलोंथाइ बिथिङावबो जेनेरेल एजुकेशन बिथिङावबो जाहाथे जोङो उनफिननानै थाया जेनेरेल सोलोंथाइफोरावबो जों जाहाथे उनफिननानै थाया बेखौबो नोजोर होनांगोन जोंनि धोरोमारिनि सुबुंफोरा जाहाथे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे साक्सेस महर मोनो साक्सेस फिथाइ फैयो अब्लासो बे धोरोम सिबियारि सुबुंफोरनि सायाव
गुबुन धोरोम सिबियारि सुबुंफोरा मा खालामगोन? अननाय फैगोन, मोजां मोननाय फैगोन। दा बेफोरबायदि फारफ्रोमनिफ्रायबो जोङो फिट जानांगोन। दिनैनि नैबे संसाराव, दिनैनि नैबे पृथिबियाव गावखौ थांनानै थाहोनायनि लोगोसे गाव जेनेरेल इडुकेसन सोलोंथाइ लानायजों लोगोसे पृथिबियावनो थांनानै थानांगौब्ला नोंजों लोगोसे नोंहा जे मोनसे धोरोम थायो, बे धोरोमखौबो नोङो सिबिनो, अननो आरो फोसावनो बा फोसावनायाव नों माब्लाबाबो खम जानाङा। दा बेखायनो दिनैनि नैबे सावरायमेलाव सफैनाय गासैबो बियाबनिफ्राय सफैनो हानाय जाय बिथांमोन लाइमोन लोगो, आं गुरैनो खावलायदों जाहाथे बयबो गाव गावनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जाहाथे समजों लोगोसे मावलांबाय थायो। आं बेखौ गुरै खावलायबाय। गोलाव खोथा बुंनो सानाखै। लोगो मोनगोन, जेसेबांखिनि हाबाफारि जाया मानो, जेसेबांखिनि जेंना फैया मानो, बेफोरखौ जों मोनसेनि उनाव मोनसे फोजोबलांगोन। आं गावबो सासे बाथौआरि हिसाबै बाथौनि सायाव आंनि दुर्बलता, आंनि मोजां मोननाय बे जेब्लाबो थाबाय थागोन। दिनै नैबे सरकारनि सासे आङो सुबुं जानानैबो सरकारनिफ्राय जेसेबांखिनि रायजोफोरनो होनांगौ, जेसेबांखिनि सुबिदा होनांगौ, बेफोरखौ जों मालाबाबो खम खालामनाय नङा। दा बेखायनो दिनै बाख्नायनांगोन, दिनै बुंनांगोन, बेबायदि अर्गानाइज महराव जोंनि धोरोमा दिनै सफैबाय। बे अर्गानाइज महराव आब्रुथि गोनां मोनसे महराव सफैनाय बे हाबाफारिखौ, बे दैदेननाय मोनसे धोरोमखौ जोङो आरोबाव साबसिन हामसिन लांनायाव जाहाथे बयबो हेफाजाब आरो मदद होयो। जोबनायाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिगोन। फैबाय थानाय समाव जों बयबो ज' ज'यै खौसेयै बयबो हेफाजाब आरो मदद बेबादिखौ होलायनो, बेखौ आं गुरै नोंथांमोननि सायाव आरज खालामबाय। दिनै नैबे हाबाफारियाव सफैनाय जोंनि सावरायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिगोन। जोबनायाव जोंनि आरसिनि आफादगिरि नेहाथारि नैबे बिसम्बिखौ दिहुननाय सिबिदिटर बिथांजों लोगोसे गोबां एडभाइजार आरो एडिटरफोर, बेजों लोगोसे जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा लिरबिदांफोरखौ लिरनानै दिनैनि नैबे गोथार बिसम्बिखौ गोथार महर होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिनानै दिनैनि नैबे गोथार बिसम्बिखौ बेखेवबाय होनना फोसावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।